आबौ सिबाजल बोरायमोन दंबानो खथ' जागौमोन बे बिसोरथ' मानिखायामोनलै मानिनाय नङामोन बिसोरो नियमफ्रा गोदान जाजोब्बाय गोथै बानलांग्रा बाथि होनो नामा भुल जायोबा निमाहा होबानो जाबाय आंबो बारा मोनथिजोबा बेनि खानाया गोदो खामिजोंसो खायोमोन नालाय औवा जिरनानै दा जोङो प्लास्टिक दुरुं बाहायनाय जायो बैबायदि खामिजोंसो औवा सैनानैसो खानांगौमोन आरो दा नियमफ्रा जेनेरेसन बाय जेनेरेसन गोदान सोलायबोगासिनो दङ जोंनि समाजावबो माखासे गोदोनि नियमफ्रा थालांनायनिफ्राय थालांगासिनो गोमानायनिफ्राय गोमालांगासिनो दङ आरो दा बेफोरखौ नोजोर होनानै दिनै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों जेनेबा गोथै गारनायाव मा मा नियमफोर दङ बेफोरखौ दा नायलांदो गोथैखौ न' सिंनिफ्राय लाबोनानै बेयाव फुथुफैगोन दा बेखौनो जायगा बानायदों हा लिरनानै दा बेखौ खोलाहा बोख्लायबाय थानांगौ आरो लिरनाया बहुद नियम दं जोंनि समाजाव जोंनि बर' समाजाव नैबे हा लिरनायाबो गोजौआव फुखोलांफिननो मोना होननानै आं मिथिनो मोननाय जादों आरो दिनै आंबो गोथै गारनायाव थादोंबाबो आं बेफोरखौ एथ'ग्राब नोजोर होआखैमोन गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नियम बायदि बेखौ फुखोलांफिननो मोना सिदा खोलाहा फुख्लायबोबाय थानांगौ आरो दा बेयावनो गोथैखौ फुथुफैनाय जागोन ओमफ्राय बेयावनो ओंखाम दौनाय दै दौनाय जायखिजाया गोदै गोबाब जाहोनाय नायलांबानो जाबाय भिडिअआव नुलांगोन बेखौ लिरखांनानै दा बेयाव थालिरनि माबाखौ जिरनानै बनानै दोननाय जायो आरो बेयाव गोथैखौ फुथुफैगोन ओमफ्राय बेयावनो सम्पुर्ण खामानिया जागौमोन आरो दा बोथोर गाज्रि दैज्लां बोथोर अखा हाहां थाइफ्रिदोंबो फिसा फिसा दा बेनि थाखायनो जों माखासे नियमखौ बारनो गोनां जानानै फैदों आरो बेयाव फुथुफैग्रोगोन गोथैखौ नायलांदो बाथि सायाव डाइरेक्ट गोथैखौ फुथुफैयामोन आरो दा जोङो माखासे बोथोर गाज्रिनि थाखायनो जों बेबायदि खालामनांगौ जानानै फैबाय बाथिखौ जोङो सायाव थिखोबाय बेयाव गोथैखौ फुथुनो थाखाय गावनि बिसिनाखौ बफैनानै गोथैखौ होनानै बेयावनो ओंखाम दौनाय मानाय बायदिसिना खामानिखौ मावनाय जासिगोन आरो दा उफाय गैया माथो खालामनो बोथोरा बिराद गाज्रि नालाय दैज्लां बोथोर गायनाय फुनाय दुहुम बयहाबो दुब्लियाव खामानि दंमोन थेवबो जोंनि रायजो राजाफ्रा गावनि खामानिखौ गारनानै समाजनि बे खामानियाव बयबो होंगो दोंगो बाहागो लाफैदों आरो लाबोबाय आबौ गोथैखौ जोंनि समाजाव गैला बियो थैबाय उफाय गैया संसारनि नियमखा दा बे हिसाबैनो दिनै गोथैखौ बाथि सायाव थिखोनानै बेयाव मावनांगौ हाबाफारिफोरखौ मावलांसिगोन आरो फारि फारि भिडिअआ गोलाव जासिगोन रायजो राजाफोर थारमाने बेयो जाहैबाय बे भिडिअखौ बानायनायनि मेन माबायानो जाहैबाय जोंनि समाजाव दिनै एसे गाबोन एसे समाजनि नियम खान्थि गोदोनिफ्राय सोलिबोनाय नियमफोरा माखासे गोमालांनो हमगासिनो दं दा बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जोङो गोबां गामियाव गोबां नियम निथि थायो दा जोंनि गामियाव बेबायदि नियम निथिजों सोलिनायखाय सोलियो आरो दा गोरोन्थिया थालांनो हागौ बिथां आबौ मन'आ दिनै जोंनि गेजेराव गोमानानै थांदोंब्लाबो बिथाङा जोंनि समाजाव बिहोमा होबोनाया अरायसम गोसोखांजागोन आरो बिथाङा गोबां समावनो जोंनि गामिनि गामि गोरा हिसाबै आरो डिस्ट्रिक्ट गावबुरायावबो बिथाङा गावबुरामोन आरो डिस्ट्रिक्ट गावबुरा संथाननिबो बिथाङा बिबानगिरिमोन सासे गावबुरानि सोद्रोमामोन लोगोसे बिथाङा गोबां संगठनाव पर्टफलिय' बिबान लानानै गोबां खामानि मावबोदों जेन' हक जायखिजाया जोङो बिथांनि मावनायखौ गोसोखांनो गोनां जानानै फैगोन आरो गोथैखौ बोखांनानै बाथिजों बाननो थाखाय आवग्रिबाय दा बेनि सिगां
सिथ्लाखौ खेबसे गिदिंहोयो हौवाफोरखौ खेबबा होनदों ओमफ्राय हिनजावफोरखौ 7 बार होनदों बेबायदि नियमबो दङ सोरनाबा आलदा आलदाबो 9 बारबो होनदों दा गोबां गामियाव गोबां नियम निथि थायो बे आरो गामिब्रै गामिब्रा बेबायदि आरो दा जोंनि समाजाव बेखौ मोनसे खालामनो हायोब्ला जोंनि कालचारखौ मोनसे खालामनो हायोब्ला जोंनि नियम निथिखौ मोनसे खालामनो हायोब्ला बेयो बिराद गोग्गाथाव जानानै फैगोन आरो जाहाथे इउनिफर्म जानायनि आरो गासिखौबो दा लांसै गोथैसालिया गोजान जायो 1.5 किल'मिटार जायो मथा मथि थाम्फै होग्रा मानि थाखाय लानांगौ बेखौ फंबाय थांदोलै आबौ ओम राम नाम की जय राम जी राम नाम की जय राम नाम की जय राम नाम की जय मा बानखो नोङो बाथिनि खामिनि औवा बानखोफोरखौ लानानै थांफाजोबनांगौ गारलां मोना बे गोदै फुथायनायाव गासिबो बानायनाय ओरैनो हरलाय बेसो गासिबो फंबाय दुइसिनफोरखौ गारलाजोब मोनबाय थैनो रोङा दाबो फाग्लासो जागोनलै थांगोरथारबाय बे मबाइलाव स्टेबलाइजेसन गैयालै औ बिराद गोजान जाखायोलै 1 किल'मिटारनि एसे जानसिन जायो औ बिदाय होदो हाखरा दै ओंखारबायलै दैयानो नुवाखै गुदुङा आयु नायलाय ओइ साव गगासिनो दैया फाग्लासो गोथैबारियाव फैबायलै गामिनि नियम निथिजों माबानानै बेनो जोंना दै नुदों नुगासिनो दं मालाय बैनिसो नुजोबखायोलै नोंसिनावसो सोंनांगौब्रा जोंथ' मिथिया नालाय बारा
खोला सिंबारि गामिनि बिथां सोमोन्दै बुंगासिनो दं बिथाङा आइ आफा आंबो मा खालामनो नैबे समाजाव एसे सिनियर जानायखाय आंखौनो बुंथिनो थिननायखाय आङो बुंनानै लानाय जाबाय आरो बेजों लोगोसे बुंनानै होनो सानदों जोंहा जोंनिनो मानगोनां खोला सिंबारि गामिनि मन' बसुमतारिया रुंसारि जानानै बिथाङा अकस्मात गोमाबाय रुंसारि जाबाय दा बेखायनो नैबे गोथैबारियाव बिथांनि सह'खौ जोङो गारनो थाखायनो जोङो ज' जानानै दै फैबाय आरो बेजोंनो लोब्बा लानानै समाजनि नियम निथिजों जोङो मावनो गोनां हाबाफारिखौ सम आरो बोथोरजों मावनानै बोथोराबो खुब गाज्रि दैज्लां बोथोर अखानि बोथोर थबे जोङो नै बिथांनि देहा सोलेरखौ दोननानै थांनोसै जाहाथे आइ आफाया बिनि सायाव मोजां जायगा होयो राहा उपाय होयो आरो बेजोंनो जोंनिनो फैफानाय जायफोर गामिनिनो मावथिफारिया बिदा फंबाय बिब' बिदा फंबाय बियादै आरो बियायं गासैबो सोमोन्दो गोनां बेखौनो बिथाङा सासे रेभिनिउ भिलेजनिनो हेडमेनमोन आरो बेजोंनो जा एक्स गावबुराबो दङ आरो बेजोंनो हनै गामिनिनो दैदेनगिरिफोर दङ दानि सोरखार बिसिटिसिनिनो मेम्बारफोर दङ सोद्रोमाफोर मावफारियाफोर दङ जाहाथे बिथांनि जिखिनि मंगल कामना रुंसारि जानाया नङा होमबा सानसे बेलासे गुदुर जायगा मोनहैयो बे फंनैसो बिबुंथिखौ होनानै आंनि बिबुंथिखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोननाय थाबायसै आयंसिम दे दैया नै दैयासो जानोसै आबौ दैयावसो उन्दुनांसिगोन नोङो जालालै दैयावसो उन्दुनांगौ जासिगोन दैया हनै गलाजोब्बाय दे हमहरदो दे सारगार हरनो नै आबौ थांदो दैयाव उन्दुनांबाय नोङो बाबायाबो बिदिनो उन्दुनांदों गोजौआव जायोमोन गाहायाव सिबिदों एसे थौलेद्राय जायाखै एसे थौलेद्राय जानाय बायदि मोनदां दे बयबो हरजोबदो दे आगसिजोंसो हरनांगौ नामा आगसिजोंसो हरनांगौलै ना ने आबौ गाज्रि दा मोनसैलै हरदो बयबो दे सेंग्राफोर सोलोंना लाखा देनां रोंनांगोन ना नियम निथिखौ गारनो नाङा बे थफ्लाखौ सावजोबदो हेङा दाना नैखौ दानसिलांनांगौआ माजों दानसिबावनांगौ सिखायानो लाबोआखैनो ए नियम निथि दङ बुफ्रुगोनलै बुफ्रुगोराबा सावा खेवफ्रुगोरनांगौ बिथांनि गाननाय जोमनाय उन्दुग्रा माबा माबि गासिबो ड्रेस पार्टिफोरखौ सावनानै गालांजायो सावनानै गालांनांगौ जायो सावजोबदो दे नैबेयाव ओंखाम संलांगोन नामा बोरो दाउसायालाय ए दाउसाया नैबावसो दङ
जिरायग्रा नैबे मा जिनिस बिदि होनाया जिरायग्रा न'सा हा गोजौआव सुङो औ साथा लेन्थन ना चार्जार लाबोखो लेन्थनखौ मोनलालै दाना केरासिन गैलाना लेन्थना मोजांमोन चार्जार होनोसै हाब हाया थोआखै नामा थोनाय नङादां थोनाय नङादां थैनो गोसो गैयामोन बेसारा हा थोआबा थैनो गोसो गैयै होननानै बुङो बे थौफ्रा एसे जोख्रेब देख्रेब नांगौनो खदालजों देलै बेखौ न'आव लांफिनबावो नामा ओरैनो दोनलांदोदां बेयावनो ना लांफिन जायो होबाय बेयाव ओंखाम संनानै गालांसिगोन दा गाहायाव एसे अर होनांसिगोन बुन्था बुन्था जिगाबजों बानायो बुन्था बिथांनि थाखाय बेयावनो ओंखाम संनानै गालांनाय जासिगोन रायजोनिफ्राय देनांनि जेनेरेसना मिन्थिनायनि नङाबा बावलांजोबसिगोन ना आरो मोनसे फोरमायनाय आइ आफानिसिम जोंहा गोथै गारबा समाजनि नेम निथि बादियैनो गोथै बाथिनि गनजोंनो जान्थि खालामो आरो बेनि आन्था एसे जानाय लोंनाय माइरं दै आरो बेजोंनो जोंहा जिरायनो आन्था आसन खालामो गोथै बाथिजों जिरायग्रा गन जांख्ला खालामनानै दोननाय जायो आरो बेजोंनो गावनो जिरायसालियाव नङा होमबा एसे साथा गन खानानैबो होलांनाय जायो आरो बेजोंनो आइ आफाफ्रा गोदोनिफ्रायनो मावबोनाय नेम निथि बादियै एसे आगोलाव दहायनो हाखर जावफैनायाव जोङो हा बायफैनाय जादों आरो बेजोंनो गावखौ दोननायनि उनाव बयबो दा खुन नेवसिनाय जागोन नङा होमबा दाउसा हगारनायजों लोगोसे खुन नेवसिनानै बिदाय लानाय जागोन आरो बेफोरनो जोंनि नैबे बर' हारिनिनो मोनसे गोनांथि बर' समाजनि नेमखान्थि दा बेफोरखौ गंसे गंनै माबा गोरोन्थि बुंफ्लांनो हागौ बा मावफ्लांनोबो हागौ नियम निथिफ्रा खारन दानि समाजाव बोराय मानसिया खमसै सेंग्रा जोला गोजाजोब दा एसे एनै गोरोन्थि जायोबा जाहाथे समाजाबो खमा होयो इसोराबो खमा होयो आरो बेजोंनो लोगोसेयै दानि बाजाराव ओरैबो जाबावबाय बेखौबो बुंनो गोनां खारन सम आरो बोथोरजों गरसे गरनै बिथांनि नामै रुंसारिनि नामै एसे गाहार बान्दो हरनाय रां रुफाफोरजोंबो माबा माबि एसे अमब्रि बक खालामनाय जायो बेफोरखौबोथ' नों ना होननो हालिया सोलिनाय बादि जाबाय बेफोराव जाहाथे गाज्रि मोना दा ओंखायनो नैबे फंनैसो बिबुंथिखौ होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय हायानो थोआखिसै बिथाङा थैलांनो गोसो गैयामोन बेबायदि साननाय जायो आरो हा बारा जायोबा थैनो लुबैखानाय बायदि होननानै साननानै लायो बेखौ बख'लांनांगौ हां लानायनि दुरुं बख'नोसै हां होबायलै हां होबाय नै
नयथा फाननांगौ आखायाव जायाखैनो बेखौ बस'नांगौ नोरोद बस'नाय होनो नामा नोरोद बस'नाय नोंनि भाग्यक्रमैनो नै नोङो रुंसारि जानानै नोरोद बस'नाय ना मा होनो नारजि अरगारनाय नेवसिनाय जिखियानो जा मानो बर' समाजनि नेम बादियै खुन नेवसिनाय होननानै बुङो बे खुन नेवसिनायखौ जोंहा असे खुनजों मोनाब्लाबो खुन्दुं आवा नयथा मेहेर खालामनानै बे औवा बा जिखुनु गनजोंनो जों बस'नाय जायो सोमोन्दोखौ सिफायनाय जायो नोंनिनो बिबनाय उलाफाद बसुमतारिया बे हाबाफारिखौ मावनो आवगायबाय आरो बेनो मावफुंगोन मानसि गैयि जाबाय औ नोंबा जेबोले मन' फंबाय नोंनि जायगायाव बे ससानाव थादो नोंजों जोंजोंसो सोमोन्दोआ फाराग जानोसै बेखायनो नैबे खुन नेवसिनाय हाबाफारिजों लोगोसे बे समाजनि नेम निथिखौ जों खालामनाय जाबाय नोंबा सोर जाखो जोंबा सोर जाखो नङा सोमोन्दो गैला थारमाने मानसि समाजजों सोमोन्दो गैला बिथाङा सोमोन्दोखौ सिफायनाय जाबाय गोदै समाजाव थांबाय बिथाङा बस'दो दे दाउआ आगसिजों एसे बुज्रेदहरदो दाउखौ एसे बुनाय जायो थैजासे बुनाय जाया जो मासे जोला मासे हगारनांगौ आंबो दाबो एसे गोसोआव दं थारमाने आं बोसोरसेयावनो साथाम आंनि बिफा बिमानै आरो बिनानावखौ गारनो गोनां जादों दाउखौ मानो थाखाय दा बेयाव एसे मिन्थिनानै दं आरो जिबनि सोलाय बे दाउसा मासेखौ जिबनि सोलायै जिब दोनलांनाय जाबाय जाहाथे बिसोरबो बे गोथै बारियावनो थानानै गावसोरनि जिउ खाङो बे खामना लानानै नङा होमबा नैबे दाउखौ हगारनाय जायो आरो बे हिसाबैनो सान सारजोबदो दे बयखौबो सान सारनानै बिदाय लाना थांसै थाथा होनखाबाय दैयाव एसे आथिं सुनोसै दुगैनांगौमोन हिसाबाव दैया लेथ्रालै हारसाफ्रा खिसोमजोबो दांनायखौ होदो नारजिया मानगोनां रायजो राजाफोर नैबे जोंहा थारमाने गारनाय गंगा सान्थि खालामनाय बे हाबाफारि बादियै जोंहा बर' समाजनि नेम बादियै जोंहा अर दोनो अन्थाइ दङ माइरं एसे दङ ना गोरान एसे दङ आरो ओमफ्राय नारजि अरगारनानै बिदाय लानाय जायो नेम निथिया दा बेफोरखौनो मावफुंनो थाखाय नै मावफुं जोंहा मानसि दंखायो दा जेखियानो जा मानो बे हाबाफारियाव जाहाथे बे ब्राह्मणनि आखाइजोंनो जोङो मुक्ति जायो आरो जेब्लायबो जोंनि देहा सोलेरखौ सान्थि अन्थाइ माइरं बेखौनो आंबो फंनैसो ना गोरान नारजि बोसोन होनानै दै सान्थि नै दै सान्थिखौ लोंलांनांगौ गोरोन्थि जायोबा क्षमा खालाम बेखौनो फंनैसो बुंनानै फोजोबनाय जाबाय हमदो खाबा हमदो
सोरसो दंबाय लोंग्राफोर गारखांनानै फैबाय जोब्बाय गावबागाव न'आव सफैबाय गारखांनानै खाला दाउ जाग्रा बोरमा जाग्रा बिसोर सैमाफ्रा नियम दङ मोनसे लाबोदो माबाया नारजि बायदिसिनाया लाबो यालै अबस्था गाज्रिनि एस नैबे लामायावसो खालामथारनांगौ ना न' सौमा हा ए दुगैग्रोखांनासो जानांगौ दे दुगैनोसै माइरं ओमफ्राय नारजियालाय बोरैथो जाबोदों नांला जानांगौ ओमफ्राय बेखौ गारनांसिगोन ना सिनिमालाय होनदो सिनिमाला होननांगौनो बिदि नेवसिनानै गारनांगौ खोलाहा बेखौ ओरै गारहरनांगौ जाला दै सान्थि सारग्रा